Indonesia program Thailand একদম দমদম প্রোগ্রাম ছিল আর তোরা প্রোগ্রাম কোনো প্রোগ্রাম का রবিবার সহবাসী কোনো program Thailand থাইকা মোয়ানি কনস্টিটিউয়েন্সি বুঝাবলে মাফনে আর কিছু তিনি অরুণের কুতুব লাইব্রেরিয়াव শুধু মোসামুন রসামু নাইলানিয়া जों বুঝিলাইনানি যারা হানি বুঝা সাবো যারা বাছাইবাড়ি বেহালা বাড়িও দংনাই চিনি পাকুচন বেহালানি বলমতামু অরুণি दैतामु जोबोसि बद दैनिफ्राय जों थैनाय बद सामु जागाय जों थांनाय आबरनो हारि बुसाय वानसारो अरायजाया कारण एक्चुअली अरनि हानि बुसाखौ तिब्रासार जों अरायजाव जों मुलखनजों जों लाइफांजों माने कारण ओ त्रिपुराव लाइफां अरायमान थांबानि जागा जोंथ' आसायपुरनि जिनि जावाय जिनि गफा जिनि तिब्राव दी बुसाय खरबनि दहन अहापुंग संसार खायो आपुर जिमिनो तिब्रासार त्रिपुराव दङ आबायनो जोंना हानि बुसान दिनै 100 বছর 200 বছর পরে गोबां बरफ फायगाव बरफ किन्तु हानि बुसाया आबाय अरायजाया बरफ गादिसोल' आरे दा खायले बारदाय बुनि लाइफांबा माइमुं नटिसाव बाहायगै बरफसा जों हानि बुसाराव जोंसो हायग्लायल' दिनै मंगोलियाव ভিয়েতনাম জাপান চীন দেশ আফ্রিকাও আমেরিকানি আমাজননি বলঙ্গ সমস্ত जोंहा हानि बुसाराव दिनै जानानि कानुन सुमुइ जों जत थामसाग्लाय we are indigenous people होनै साख्लायनानै दियो जोंनि बकाइजाव दिगारखौ म आंनिनो देबरमा सामाव दिगारिया पृथ्वीयाव सारा पृथ्वीनो चालकनि कायसा कमिटि दंमोन आरो कमिटि डिक्लेयर खालामनाय ताकलायनि टीमआ protecting the rights of indigenous people in voluntary isolation and initial contact. जोंनो जे नांगौ सके रिक्टिं लाई बांनानै जोंना हानान बिदां खायमानि आबो खायमानला बिदांलाय सारा विश्व रिजोल्यूशन दानानै वर्ल्ड इंडिजिनास डे पालन खायजोबबाय बेनि बागै गाबोननि बुंजों हा गोमामानि प्रप गोमामानि कानुन सुमुं गोमाजाक तिब्रासार दिनै साननो सारा विश्वलाय एक संगे पालन खालामनायनि दरकार दाजोंनि बासायबानि प्रग्राम आमेरिका अमेजन ভিয়েতনাম মঙ্গোলিয়া বাই করঞ্জাগিয়ানি दिनै सारा विश्वनि लगे बासायबानि बर'फोरखौ इंडिजिनास पिपल हिसाबै दिनै मानगाय जोंनि भाषा अनेक माने दं जोंनाव डेभेलप खायले क्लास 1 नि जागायनो क्लास 3 आव लां क्लास 3 नि बर'खौ क्लास 4 आव लांनां केदानि लिगनाय बर' आनि जामानि ये जा बर' जिनि दा बर' अमनुजों उन्नति खायलेनि गाबो फालियाजे आना बुनां संरक्षण दं बिनियाव फाक्सन एजे मोसालायनाव थांनान मोसालायनाव बर' अरमा बक्ति जारायो तिनि बक दाम डान्स गानसिके जोंका सानै थाक्स डान्स गान म माइक पालन सानै माइक के जोंदा आमसिकेरो तंगै मोसाय दंमोनि अरन्दमजी इयामा सुजा जारायो बै मोखां दांजानाय नायदे जाना पूरा आके सुनाड़ी ना नहीं करते अब जारायो की
Lain mokali bagi cincin kerja, lain sewai sewai cium kita lagi mahu sahabon tidak. Mudah mudahan saya harus mau mungkin sedang itu mau sering mau kau mudah mudahan. Dan sahabat itu rumah bukti, masalah ini kongkogi bersama music system dibagi. Orang aktif banget, musai nanti. Agam itu kaham mic system ini itu, kaham ke bersama itu jadi orang bandara loatia kasino bersama kami ini busuk nasi cinai, ayo kau naik, bukru asai cinai, dua panu pion nero, saya bersama saya kawan asai dah. Tahu kau tahu kan begini sambil keluar bor, tahu jadi malas mau sambil tadi tahu, tahu kan pion dan lagu, senjol tu no, parlimen hamsa tahu, sini indigenous hal besar ini, tongsa pun preserve bak ini, dan kawan kau saya, bos harus agak ini, ini bos harus itu ubat kaya, bos itu salah asal balik. Yang bawa, dari kaya, perasaan road belum satu gay, bumi sini, ekdom salah jasa cer, salah asal balik, rasa pun baik, kampung baik, cara ini baik, bibi mau jaga sini, borong bertani ini, kali awasana, kawisa kasana, kawisa salah asal balik yang bawa, buriran mau program ini misal, dofan misal. Tapi kita tahu ni cinta tu isah, jadi indigenous world itu, sini kemai kita jodoh sini diri bantu, asal kau cari anak kau, mereka jodoh berada di mana.